गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दासान्दि एमजे आरो प्रकाश नार्जारिनि मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जागासिनो, दा बावैसो भाइरेल जागासिनो। नोंथांमोना खोनासंदो, मा बिसोरो राजखान्थिजों मायबाफोर लोब्बा दं नामा? नोंथांमोना खोनासंनानै लादो कल रेकर्डिंखौ। बुंनो थाखायसो कल खालामदों नोंखौ। एसे बुंना हो। बेखौनोथ' नायदोंमोन आं दहाय। एसे बुंना होलाय। खिन्थु प्रेजेन्ट सरकारखौ बखिनाङाब्रा, नों खिन्थु प्रेजेन्ट सरकारखौ बखिफ्लायोलै क्ला। बारा बखिनाङाब्रा। बिगुर क्ला। ओरैबो होननाया। एसे हां लानो हो नामा, नोंना अयनायद्राय बोसोरसेयानो जेने थेने जादों बेखौनो बुंबाय थायो आदायाव नांलाय नोंना। फाग्ला नोङो 17 बोसोरनि सरकारजों रुजुनाङाब्रा मा। फाग्ला बिसोरबो जाखाया। बिसोरथ' बुंद्रायनाङाब्रा। नोंखौ आंनि लोगो होनना मोनथिखाथारो, आंहासो एफाइआर जायोना नोंनि बारै। नोंहा बुंसिगोन ओमफ्राय आंहासो दाय जागोन। आरो नोंहा बुङाबाबो नोंहा हाग्रामाजों हख्लाय जालायगोन। ओइ हाया। नों जुदि हाग्रामा बायदि बुंनो हायोब्ला आं नोंनो अमा केजि सेरसे जाहोगोन आं नोंनो आंनि फारसेनिफ्राय, आरो बिनि जानायखौ आं नोंनो लोंहोगोन। ओमफ्राय अमाखौ ओरैबायदि गोथावै रुगोन आङो। सिरियासलि मिथिबाय आङो जेब्ला भिडिअ बानायोना, भिडिअ बानायनाय लोगो नों आंनो लिंहर। थ' नोंथांमोना कल रेकर्डिं खोनानानै मा मोनखो, दा मा बुजिखो नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। राजखान्थिजों माबाफोर लोब्बा दं नामा, नोंथांमोना मा सानो? थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामना होदो, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामना ला। बाय बाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै।